हेलो एवरीवन, आप सबको स्वागत है सकलौंडा लाइव के न्यू एपिसोड में। लौंडा भाई आ गया फिर से नया एपिसोड लेके। माने आं दिनै ओरैबायदि मोनसे जायगायाव थांनो नागिरदों आरोना, ओमफ्राय बेयावनो मोनसे फिसा ओरैनो एपिसड लानानै फैनाय जासिगोन आरोना। जायखिजाया लौंडा भाइजों नोंसोरबो थुफादो ना मा होनो? दिनै आङो फार्स्ट टाइम आइफनजों भ्लग खालामनायदों आरोना। माने आइफननि भिडिअ कुवालिटिफ्रा माबोरै जायो आरो फट'सफ्रा माबोरै जायो, बेखौ सेभ खालामथावथाव बे शर्ट एपिसडखौ लाबोनाय जादों आरोना लन्दा भाया। दा नै जों फै मोनसे जायगा सफैलायबाय आरोना। अ जों बेयाव स्ट्रिट फास्ट फुड जानो नागिरदों आरोना, नियार बाय नासा बिउटि केयार आरोना। ओमफ्राय जाय जेएसएस मिडिल स्कुल थाङो आरोना। मा मा दंथाय नायनि। वाव, हिट मेनुआबो मा मा दंथाय नै, मेनुआ नायनानै ला आरोना। आं दिनै बेयाव फार्स्ट टाइम जानाय नायगोन आरोना। ओमफ्राय दिनै सासे मानसि दं आरोना। इधर देखो, लन्डिया लाजिदों। सिस्टार फ्रम एनादार मादार, ओरै नाय, लाजिबाबो मिथिबाय। गासिबो माबा दंबावो आरोना, बारकड थारकड दंजोबो इयाव। माबा जानानै ओमफ्राय नोंसोरो बिलखौ इयाव पे खालामलांनोबो हागोन आरोना, केस थाखा गैयाबा। ओमफ्राय दिनै ना नै मेदामा लाजिदों आरोना, बिसो जाहैगोन आंखौ दिनैयो। लाजिबावो। रुमखौ एसे नायनानै लानोसै। नै मन चाइनिस फास्ट फुड आरोना। Welcome मन चाइनिस फास्ट फुड। फन नाम्बारबो दंलायबावोसो नै। ओमफ्राय जिरायग्राफ्राबो बरिया आरोना, डेक्स टेबोला बरिया हिट मोजां आरोना। मोनसे, मोननै, मोनथाम, मोनब्रै दं आरोना। जायगाया फिसाबाबो एसे मोजां डेक'रेसन खालामदों आरोना पस्टार सस्टारखौ। ओमफ्राय फांखाबो दंखायो नै, बरिया हिट आरोना। ओमफ्राय सोरबाफोर बेयाव जानो गोसोबा जाफैनो हागोन आरोना मोजांनो। नै ओरैजाय संग्राया एवगासिनो, मा मा संदों, मा मा सङाखै, जायखिजाया संखावबाय थायो आरोना। ओमफ्राय न'आबो बैजोंनो खोमा, बै खाथियावनो खोमा बिसिना न'आ। आइदिया जायखिजाया संगासिनो, दा जालांसैल' आरोना। एगजामा मारै जाया हा? फेल जागोन? आदसा, ओमफ्राय रिजाल्टआ माला मोनगोन? मोना? रिजाल्ट मोनबाथ' नोङो एबाराव पार्टियाथ' माजों होगोन? आंनोथ' माबासो जाहोनांखागोन नोङो, मा होनोमोनलाय, बोरमा मेन्दाजोंसो पार्टि। लाजिबावो आरोना। बोरमा मेन्दाजों पार्टि जागोन ना जाहोआ? आयु, सिस्टारा लाजिबावोसो आरोना। मा होनबावनो, माने केमेरायाव फैफेराखैनो, ओंखायनो लाजिनो ओंखारदों मालायसो। खिन्थु न' सिङावबा थानानै रिल्स बानायनानै होनो हायो आरोना। नोंथ' पास जाखागोन, फेल जाया। नों जाबाय माबानि, मा होनोमोनलाय, जोंमा रेसिडेन्टनि माबासो, टेलेन्टेड स्टुडेन्ट। अबाव फेल जालाबायनांगौ? मास्टारफ्राथ' नोंखौ आर'नाइ आलायनानै होगोनाथ', बेथ' पाक्का, आंथ' मिथिखायो। जायखिजाया हिट आरोना। ओमफ्राय जोंनियाव दा एसे फास्ट फुड जानो नागिरदों आरोना। ओरैजाय संगासिनो, जाथ'वाखै। ओमफ्राय जोंनियाव एसे जानाय नायनो, दिनै फार्स्ट टाइम बेयाव ट्राय नायगोन आरोना। जायखिजाया नायनोसै माबायदि जायो टेस्टफ्रा। हिट आरोना। जायखिजाया लाजिदों इयो केमेरायाव फैनो। मा होनदोंमोन बेखौ? मानसुरियान। खोनाया। मानसुरियान। आयौ, आंथ' होनोनो रोंला। बेयाव नाय। अबाव नाय नाय नाय। चिकेन मानसुरिया। जायखिजाया जानोसै आरो माबायदि टेस्ट खालामनानै नायनाय नोंजों। नै नोंसोर जादो। है, सेमसो। आं एवनानै जानो रोंगोन हारसिं न'आव, मा रोङा एखे। मस्ला मस्लिल' होदेरनाय आरोना। आं एवनानै जानो रोंलै बेफोरखौ। नोंनालाय टेस्टआ माबायदि? मोजां गोथाव? गोथाव नङा। मोजां नङा? ओइ, जायखिजाया बेफोरबायदिखौ आं न'आवनो एवनानै जानो रोंगोलै, जेबो नङा। मस्ला मस्लिल' होनांगौ, ओरैनोबाबो संनानै जाग्राखा, रोंखागोन आङो। आंथ' नै सोलाजोबबोबाय, ओमफ्राय नै बेहा जानो नायासै, जानो नायासै। बेहा खामानि गैया इयो ओरैनो। नै मालाय माबाजोंसो गोसथोलाय दंबावो खोमा, नै हौवाजों साट खालामगासिनो खोमा मालाय। वाव, गोसथोलायगासिनो मबाइलाव मालाय। जायखिजाया गैदा आरोना, जाखांबाय। दा जोंनिफ्राय ओंखारलांसै। दा जों जाखांनानै फैबाय ना, ओमफ्राय फ्लाइअभाराव एसे माबादों आरोना, चिल आउट खालामदों, रेस्ट लाबाय एसे। ओमफ्राय दसे 5 मिनिटसो थानानै आं हर थांसै आरोना। जायखिजाया लाजिबाय आरोना, सालाय देखेबावो। जायखिजाया हैदो आरोना।